Hello guys, welcome to my new video. लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो नै पार्कआव बेरायनो फैदों आरोना लोगोफोर। मानो फिसालाखौ एसे गेलेहोनो लाबोदों आरोना। माने न'आवबो मा खालामनानै थानो आरोना फिसालाया। माने खाथि खाला गेलेनोबो रावबो गैया नालाय लोगोफोर। ओंखायनो माने गेलेथों होननानैसो लाबोनाय जादों आरोना पार्कआव। है थांग्रोबाय फिसालाया लोगोफोर। ओमफ्राय आङो मोनफैनानैसो वेलकामखौबो खालामनाय जाबाय लोगोफोर। नायलांबाय थादो आंजों लोगोसेनो। मानसिफ्रानो दासो फैलागासिनो दं। मेदाम नामा जाखोलै ओरै मानसिफ्रा दासो फैलागासिनो दं आरोना। र' दसे ज'बाय आरोना लोगोफोरनाय। ओमफ्राय ओरैहाय गथ'फोर फैदों आरोना स्कुलनि खोमा आरो गेलेनो लाबोदों खोमा आरो। गथ'फ्रा फैनानै आराम जिरायफैबाय। ओमफ्राय नै इयाव हाबफिननोसै नायदोब्रा एसे फैनायनि बाबा होनदो। जेबो गैया जाबावलायसो फायासो इन्टारेस्ट मोनलाबायोथ' आरो मालाय ना कोरियाम ओरैनो जों फैबाय मालाबा मालाबा फैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय एसे गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै लाबोदों आरोना स्कुल गैयिखाय। फोरजों आंजोंलाय नायफादो नोंसोरबो लोगोफोर। ओरैहाय ओरै फैदो बाबा ओरै गिदिंनानै फैदो। ओरैनो मालाबा मालाबा फैयो आरो जोङो लोगोफोर। ओमफ्राय एसे गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर फैया। बेनिफ्राय फिसालाखौ गेलेहोनो होननानै लाबोनाय जाबाय आरोना। ओमफ्राय बेरायथावथाव फैनाय जाबाय आरो। जा मोजां नुयो क्लियार नुयो आरोना फट'फोरखौ जा मोजां सिङाव आरो इ सिङाव फट'फोर लाबाबो बिराद क्लियार नुयो आरो। गोलैमारदों हो मिनिनाया दुद्रुनानै गेलेनानैनो गावस्रा जि मिनिबा गथ'मा गैया नै इनिफ्राय ओरै दुद्रुनाय गेलेदों आरोना। ओमफ्राय दुम थाहैदों खोमा आरो गावस्रा जि मिनिबाय। मालाय नै इनि माबायदि गेलेदो नै गाखोनायनाय फ्रियान बाबा गियो नोंलाय। जसो हैथारोना बिदि दुद्रुनाया द्रुदनो। ओमफ्राय नै थांसै नामा बाबा गाखो हा गाखो दे गाखो गाखोदो गियोसो गावहा मालाय ओइनो गाखोदों गियाखै गाखोदो ओरै गाखोला दे गाखो दे आं हमथानो मानो गियो मालाय ओइनो दिदिमोनाबो गाखोगासिनो मा बोरा जाबायथ' आरो होमबाबो गाखोदो नोङो गाखोदो गियोसो गावहा माबा गेलेनानै उथिबावो आरो थांबावो बेनिफ्रायनो गिदिंहैनोसै फैदो बाबा आरो मालाय ओइयाव रिल्स खालामगासिनो गथ' साथामानो हिनजावसाफोर आरोना रिल खालामदों। फैदो बाबा इखै थांसै एसे सान्दुं गोसाथार बेयाव बांद्राय सान्दुं नांथारो फै ओइ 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 सायाव दसे फैलाय फैनानै बाबा ओरैनो इखैबो गथ'फोर गेलेगासिनो दं आरोना ओरैनो सान्दुङा जि मोजां आरोना गोजांलायाखै। नै गेलेबाय एसे आंहाबो फिसालाजों लोगोफोरनि फिसालाया बिदाया फैयाखै बिब'नि फिसालाया फैफायाखै आरोना सिबाय ओमफ्राय हारसिं नालाय ओमफ्राय आंहाबो गेलेफाबाय नै सानैजों बिमा फिसा। हेलौ बाबा हेलौ हेलौ बड' नामा नोङो एसे गेलेना थांसै लोगोफोरनि फिसालायाबो नै नै गेलेबाय दे गेलेदो नै जोङो ओंखारबाय नै गेटनिफ्राय ओमफ्राय अ बाबा फुसका जानो होननाया नोङो गैया माथो बाबा फिसालाया होनखालायोमोन आरोना खिन्थु आं फुसका जागोन दे होननानै ओमफ्राय नै गैया गैयाहाय बाबा मोनजानाय नंला मालाबा जादो हा अबेयाव खोनाया दिनैनोथ' जागोन ओमफ्राय गैयानोबा हनै आयु बेलेग दखानाव थांबावगोन जारला जागोन नोंजोंबो मालाबा जागोनलै
थगायाब्रा आङो मानो थगायनांगौ जाखो मालाबा जाहोगोनखौलाय कलेजावसो फिसालाया थांगासिनो आरो जोङो दायो न'आव थांफिनगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरजों मोनफैबाय आरोना नै ओमफ्रायो बिबुं फिसालाया बिदा गेदेरा माबा बिदाया आरोना बिबुं फिसालाया फुसखा बिहर खादोंमोन ओमफ्रायो नेगासिनो खोमा सिबाय लाबोदों साननानै दा होब्रालाबायसिगोन आरोना बियो फुसखायानो गैयाबा फिसालायाबो मोनजाबोआसै ओमफ्राय गावबो बिहरदोंमोन आरोना बिबुं फिसालाया लोगोफोर ओमफ्राय गैयाबा माथो खालामबावनो आरोना बेलेगावबो हाबबोनाय जायासै थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना